दिनै बेखौ जानाय न'आव सफैबाय आङो दासो ओमफ्राय न'आव सफैदोंबाबो न'आव हाब मोनाखै गासिबो न'आनो ताला मारिजोबनायसो बयबो ताला मारिजोबनायसो ओंखाम संग्रा मानि गासिबो ताला मारिजोबनाय सफैनानै आं ओंखामबो मोनजायाखै बिमाया बाजार थांदों ना अबाय थांदों मिथिया मोसौ दोस्लायहैयाखै बियो बाजार थांदों जानो हागौ ना गुरहैनोबो जेखाया न'आवनो दङ ओमफ्राय बिमाखौसो नेनांसिगोन अबाव थांदों सफैयाखै दाबो ओमफ्राय आंहा बिराद खामानि दङमोन न'नि खामानि दाथ' सफैयाखैनोबा बहा खामानिखौ मावनो मोनबावनो एकदमबारे बेग थेग जेबो सोनो मोनाखै आं दाबो बेगाबो नै दङ फुङाव ओंखाम लांनाय टिफिन कालि फुजानि थाखाय हनै थाव बायनानै लाबोबाय मोनसे फुसखाबो बायनानै लाबोदोंमोन आङो बेखौबो बोरै मोनजाबावगोनथाय जारलासो जाबाय आयै ए नों बिथिंजायसो फुसखा खाबो औ याम्मी खानायलाय जानो लुगैजोबखायोना जानोसै आङो लाजिलायनाय फुसखा हाननोनो जानायाव लाजिला लाजिलि गैया उदै बुंनायनि खोथा दं बाहाय जोंहा एबार ना गुरहैसै ना गुरनायनायसै बैहाय बारियाव फुख्रियाव नै मैगं दं मैगं हो बेजोंनो बे गानायजों डेन्जारसो नों जायो ओरै जायो नों ओरै जायो आंजों ओरै जायो र' गाबोन जागोन नै दाबो फैया बिसोर गुरजोबगोन नाखौ फै माबागोन गोलैगोन आयौ बोरैबा जाजोब्बाय आरो मबाइला नै फिसा गाखोबा होला दे फिसायाव गाखाय दंखायो ओमफ्राय दा लांफानो लुगैदोलाय जाया होलाङाबा गुरनानै नाया बुरजा मोनबाय होलाङाबा नै गुरनो नागिरबाय बोरै गुरनांगौनो नाखौ नै मालाय मोनबायबो बुरिया औ नायानो गाखोआ मावा मोनोथ' बुरजा मोनथारो माथो जोंहा ना सनासै मनिषा बिनि नामा नाया माथाम माब्रै
हाबा आयु हाबा नै नाया मेल्ला ओरैजा फैबाय नोंना आथिङा जाया बियो जाया बे जाया नोंना आथिङा गोग्लैनाया आं गुरथ'ला जेखाइ सोलायलायबाय होनबाबो मोना रोङा बे जेबो रोङा रोङा गुरनो रोंखाया बिमाया जेबो रोङा जेबो रोङा नोंसिनिया रोङा जानोल' रोंगौ बे अबे हनै आबै नै खुसिया गाखोबाय खुसिया मासे मोनबाय बयसो बुरिया ना ना गुरनाय नायगासिनो जोंहा हनै नाखौनो मावासो मोनदों ओमफ्राय खुसिया मासे मोनबाय ओमफ्राय नै मनिसाया मा रायलायनो सानदोंथाय मिथिला बिमाया गुरनो रोङानो जेबो बिमाया गावसिना गुरनो रोङानो जि एक्टिं गोरोंखा बियो रोङो मुसारिया जाना ए मोनमारदोंसो ओरै देखायहरलाय नायनां दा होनाङाबा फुख्रि मानो औ जानो सोलांनांगौ बेखौ नै गोग्लैगोन आथिङा गोग्लैगोन नाय मोनबाय गैया ना गैया नों ओंखाम मोनजाबाय ओइ ओंखाम मोनजाबाय ओंखाम जाबाय न'आव ओंखाम जाबाय न'आव ए हो नों आथिङा बेन जाबाय था बायनो था बेन जाबाय नों आथिङा ओरैसो जाबाय नोंना आथिङा ओरैसो जाबाय नोंना आथिङा ए गावनि एक्सिडेन्ट जानायखौ खिन्थादों बैहाय जानाया नै दाहाय मोनायाव सावनांगौ दे सानाव नङा ए मिथिखाबावो ओरै फिदिंग्रानो नाय गरसे हरलाय ए आउ बेहायसो गाहायावसो नै मनिसा नै ए बमेन जोबखासिगोन नै जाबाय दाहाय गावनो न'आव गावनो मोनायाव दे बोरै थालाबायथिया आंनियाबो जादोंमोन ना Dipawali Boinisimbw औ बियो ओरै खालामग्राया खिथानो नाखौनो दसेल' गुरबाय नै खुसियाखौ जोंहा लाखिबाय ओमफ्राय बिस्रानो नाखौ हरसैनो बाजैमोनहानो आनैमोनहानो नाखौ बाथोन जानो हरसै जोंहा बेखौ लाखिबाय माबे नों थालांसै जोंनाव थानोसै ओरैनो दोनसै थानोसै
लांसै नङाबा गाबोन या आंखांबा फैदे फैया बेखौ लांसै साहाखौथ' हरसै आङो थाराबाथि मोनसे ओमफ्राय बै टेप टेप होनग्राया गारबा बेखौ ओमफ्रायो बिराद खुसि जाबाय नै मनिसाया बेखौ मोनलांनानै आं गासिबो हरजोबा बेनो सानसेनो जै हरजोबबाथाय बियो दिनैनो गासिबो बाहायजोबगोन नालायथो बेखायनो दिनै बेखौल' हरगोन ब्रा फाना हारसानाव बिहरदोंमोन ना हारसाया आराम लाबोना फैबाय नै फाना आलु खोबनो आग्लायदोंमोन माबा नांबावगौ जादोंमोन ना बेखायनो बिहर देरबावनाया नै सफैबाय फानाया ना आंनि भिडिअआव खननै जाबाय हेपि दिवाली खुलुमबाय होनदो आखाइ ओरै खुलुमबाय होनदो दे दिवालीनि मनिसाया बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबायनो नै दिवालीनि गाबोन फैदे या आंखांबा दे बाय এই জৌনা খাবি হ্যাঁ জৌনা খাবি কিবা মাংস কিনিয়া খাবি আজি পূজা না দিবালি এই জন্য মই পয়সাটো দিছো মিরাসাম খালি পূজা थांला बारी दे जाबि दायो गासिबो मानसिफोरा थांस्रांजोबलायबाय जोंना दायो माबानि एसे जेवारि बायदिसिना एसे रेडि खालामस्रांसै ओमफ्राय फुजानि बाथि सावसै जा जेबो बुस्थु बानायाखै थालिरबो गायाखै जेबो गायाखै ओरैनो जेवारि मोनसेल' माबानोसै आरोना सावसै थावखौबो लाबोखाबाय नै आङो दहाय बाजाराव लांदो नङा इनो मोजां लाबोबाय निम बिलाइखौ एवनानै जानांगौनो दिनै कालि फुजानि दिनै एवनानै जानांगौनो बे बिलाइखौ दिनै कालि फुजानि फार्स्ट दे ना बेखायनो नियम दंनो दिनै बेखौ जानाय एवनानै निम बिलाइजों दिनै खानो मोनबावासोनो बे बुस्थुखौ माने मैयानो खानानै दोनखानायफोर जानांगौनो जोंहा बैस्रानिफ्राय लाबोबाय ओमफ्राय निमाथ' न'आवनो दंखायो ओमफ्राय निमखौ न'निखौनो खनबायसो खानो मोनानो बिफांनिखौ नै एवनानै जानोसै नियमनि सुनानै लाखांजोबखाबाय आङो जेवारिया दाख्लै बैसाग मासाव बायखानायमोन जोंना फुजायाव ओमफ्राय नै मैथाबो एसे खाखांखाबाय बाथोन जानोसै होननानै सावसै नै जोंहाबो जेवारिया रेडि जाबाय बाथि लागायसै दिवाली बयनिसिमबो नै जोंहा जेवारिसो साजायगोन जेबो कारेन्टनि बुस्थुबो बायासै ओमफ्राय बेनो जाबाय जोंना हेपि दिवालीया दायो बेखौ मोनसे लामायाव दरखङाव होजोबनोसै ओमफ्राय बयखौबो हेपि दिवाली बयनिसिमबो गोसो गोरबोजों दिवालीया नै जोंना बेनो साजायबाय जोंहा बेनो जाबाय मोनसे नियमनिल' जोंना नै समायबायना बेबायदिनो लारि होजोबबाय लारि गैया बांद्राय जेवारियाबो खमबावसो नै हेपि दिवाली औ जाबाय आंना बम गावनो गियो Happy Diwali!